सिगाङावनो गोजोन्थों मानगोनां रायजो राजाफोर आरो आंनि भिडिअ नायगिरि नोंथांमोन, आंनि फलोवार लोगो नोंथांमोन। दिनै बे बेंटल डन बस्क मिसनाव पेरेन्टस डे एनुवेल सभा जागासिनो दङ। दा बेखौनो नायनो होननानै आंबो फैदों। दा आंजों लोगोसे आं सिङाव हाबनानैहाय भिडिअखौ लागासिनो दङ। नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टिं दङ, नोंथांमोना बे आंनि भिडिअनि थ्रुयै नायलांनो हागोन। दा आं बायहेरायावसो दङ, सिङाव हाबनानै नोंथांमोननो देखायलांगोन। जायहा नायनो इन्टारेस्ट दङ बे भिडिअनि गेजेरजों दिनैनि बे एनुवेल सभा प्रग्रामखौ नायलांनो हागोन। बेखौनो आं फोरमायहरनानै एसेयावनो दोनथ'बाय। गोजोन्थों बयनिसिमबो। फालिनायनि दिन, बेनि थाखाय आं गासैखौबो मानिटनि जानानै स्कुलनि जानानै आं नोंसोरखौ गासैखौबो बरायो। दिनैनि दिना नोंसोरनि दिन शेरि मानोना जों रिलेसन खालामो। बे बोसोराव गोबां साक्सेस स्ट'रिज जोङो मोननो हाबाय। जोङो बेसेबां दावगानो हाबाय, जों रंजागोन। माखासे गथ'फ्रा मोसाफेराखै, बेसेबां दावगानो हाबाय आरो माखासे जेराव जोङो इमप्रुभमेन्ट खालामनांगौ, जों बेफोरखौ ज' खालामनानै जोङो दिनैहाय रंजायो। जोङो मेनेजमेन्ट, पेरेन्टस आरो स्टुडेन्टस बे मोनथाम ट्रायंगोलखौ लानानै जोङो दिनै बे एनुवेल डेखौ जों फालियो। जोङो खालि इनस्टिटिउसननि जानानै जोङो फालिया एबा जोङो खुसि मोना, नाथाय जेब्ला जों ज' मोनथाम स्टुडेन्टस, पेरेन्टस आरो मेनेजमेन्ट जों मोनथामजों ज' जाबासो जोंनि सेलिब्रेसन एबा बे मोनसे सानखौ फालिनाया माने जाफुंसार जायो। बेनिखायनो दिनैहाय नोंसोरनि दिन, जोंनि गथ'फ्रा सप्ता खनसे बायदि लाहार फाहार खालामबाय। गावसोरनि एग्जाम दिनावबो बिसोरो मोसानायजों, गान खननायजों बिसोरो लाहार फाहार खालामबाय। गासैबो नोंसोरनि थाखाय बे रंजानायनि दिन। बेनि थाखाय दिनैहाय जों बयबो रंजानि। जोंनि गथ'फ्रा मोजां आगान सुरगासिनो दं, बिसोरो मोजां सोलोंथाइ लागासिनो दं। बेनि थाखाय जोङो बयबो खुसि जायो आरो जों आफा इसोरनियाव आर'ज गाबो जाहाथे इयुनाव जोंनि गथ'फ्रा मोजां समाज सिबिग्रा जानाय बायदि जों आफा इसोरनियाव आर'ज गाबो। जोंनि गथ'फ्रा दिनैहाय सिंगेल आइटेम जों परफर्म खालामा, जोङो ग्रुप, गासैबो आइटेमफ्रा ग्रुप क्लास 1, क्लास 3 एबा क्लास 8 निफ्राय क्लास 10 बिसोरो ग्रुप हिसाबै बिसोरो परफर्म खालामगोन।